रन्जन दैमारि सारमोन बिथांमोननि दुखु खस्थ' खालामनायखौ अनार होआखै मान सनमान होआखै बिथांमोनखौ साइडजों नारख्रनानै दोनदों मा लिडारा बिथां प्रमद बर' साराल'मोन नामा रन्जन दैमारि सारमोन खस्थ' खालामाखैमोन नामा एनालाइसिस खालामो बिथांखौ ओरैनो माने जोबथेसालियाव दोननानै बिथांनि जिउखौ दाउ अमाफोरबायदि आलाय सिलाय खालामनानै सुसाइड खालामनो बा मोनसे मार्डार खालामनो सानदों नामा बिथाङा दोंमोन जोंनि रन्जन दैमारि सारमोन बिथां जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोननि साक्रिफाइसखौ अनार होनो होआखै दिनै माबाया इउपिपि गभर्नमेन्टआ जाय सरकारा दायो बर' हालामखौ सालायबाय थादों बिथांमोना साफ्रोमखौबो नायनांगौ आरो रन्जन दैमारि सारमोननि गनायखौ जेसेबां हायो एसेबां सरकारखौ नारसिननानै बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ आरो साफ्रोमबो बिटिआर टेट लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो थाबैनो अपइन्टमेन्ट होनांगौ बिथां रन्जन दैमारि सार नङामोनब्ला बिथांमोननो जुदि एनडिएफबिखौ दैदेनबोआमोनब्ला बा जोनोम होआमोनब्ला बर' रायजोआ मालाबानो खावसे आउट अफ 160% दिनै हारसा जानो हमबायमोन दिनै बिथां रन्जन दैमारि सार नङामोनब्ला बिथांमोननो जुदि एनडिएफबिखौ दैदेनबोआमोनब्ला बा जोनोम होआमोनब्ला बर' रायजोआ मालाबानो खावसे आउट अफ 160% दिनै हारसा जानो हमबायमोन बेनि एग्जाम्पल हिसाबै जोङो कालेगाव साइडथिंनि बर' रायजो आइ आफा बिदा फंबायमोनखौ नायोब्ला जों नुनो मोनो बिथांमोना टाइटेलाव बर' नाथाय दिनै बिथांमोना बर' रायलायनो रोङा बिदिनो सा खोला सानजा सोनाब बर'लेण्ड एरियायावहाय जोंनि आसामाव बिदि बर'फ्रा हाबनानै दङ नाथाय दिनै बिथांनि गोथार सिमांखौ दुखु खस्थ'खौ सान्दुं अखा दिनै हान्थिनानैबो बिथाङा दिनै सेपारेटिस्ट बड'लेण्डनि थाखाय नांबोनानै नांबोखांनायनि उनाव जेब्ला 2020आव मोनसे एग्रिमेन्ट जानो बिथांमोनजों सावरायदोंमोन होननानै जों माने सिंनि सर्सनिफ्राय जों मोनथिनो मोनो बे माबाखौहाय जाय एग्रिमेन्टआ एनडिएफबिजों जानो गोनांमोन बिथांमोननि डिसकासनखौ बा एग्रिमेन्ट जासिगोनखौ मोनथिनानै जोंनि प्रमद बिथां सारा बेखौ हाइजाक खालामनानै गावनि पलिटिकेल लाबनि थाखाय बे बुस्थुखौ गाव गेजेराव हाबसोनानै गुलुं गुजुं खालामदों आरो रन्जन दैमारि बायदि सार बिथां वेल एडुकेटेड वेल नलेज थानाय डाइनामिक सासे लिडारखौ बिथाङा साइडआव बोखांनानै दोननाय बायदिखौ जों नुनो मोन्दों दिनै सरकार दासियावबो आफ्टार पिस एकर्ड होननानै बुंदों बिथांमोना बिटिआर एकर्डखौहाय बे बुस्थुआ जासेयावबो बे एग्रिमेन्टआ जासेयावबो दिनै रन्जन सार दैमारिमोन बायदिया मान गवाखै बिथांजों लोगोसे जोबजाफानाय दिनै माखासे केडारफ्रा मानो दिनैनिफ्रायबो रिहेबिलिटेसन मोनाखै बा केडारफ्रा मानो दिनैनिफ्राय बिथांमोना जेलनिफ्राय दिनै मानो गवाखै आरो जुदि बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जुदि गनांगौमोनब्ला 6 मास सम होदों बोसोरसे सम होदों बिथांमोना मानो दिनैसिम गवाखै बिथांमोननि जानानै दिनै प्रमद बर' सार बिथांमोना मानो बुंनो हाया जोंनि पलिटिकेल लिडारफोरा मानो दिनै बिथांमोननि जानानै बुंनो हाया दिनै मानो नारसिननो हाया मा दङ बिनि रहस्यआ सिङाव मा एग्रिमेन्ट सोलिदों आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार सर्टकल इउपिपिएल गभर्नमेन्टजों बिथांमोननि सिङाव मा स्ट्रेटेजि दङ दिनैथ' जोङो नुनो मोन्दों रन्जन दैमारि सारमोन बिथांमोननि दुखु खस्थ' खालामनायखौ अनार होआखै मान सनमान होआखै बिथांमोनखौ साइडजों नारख्रनानै दोनदों मा लिडारा बिथां प्रमद बर' साराल'मोन नामा रन्जन दैमारि सारमोन खस्थ' खालामाखैमोन नामा दिनै बिथांजों लोगोसे जोबजाफानाय केडारफ्रा सान्दुं अखा ओंखाम मोनजाया दै मोनलोङा बिसोर हाग्रा बंग्रा खाखोमानानै थानाखैमोन नामा सोरनि थाखाय साक्रिफाइस खालामदोंमोन रन्जन दैमारि सारमोन बायदिया दिनै सोरनि नाजानायाव सोरनि साक्रिफाइसआव दिनै बर' रायजोफ्रा यां जेनेरेसनफ्रा वेल इडुकेटेड जादों मोनसे समावथ' बर' होनबानो होसोजानाय देथारजानाय गावथारजानाय बिदि मोनसे परिबेस फैबायमोन नासयजाबायमोन खिन्थु दिनै एनडिएफबि फैखांनायनि उनाव दिनै मा होनगोन मोनसे गोजोन थासारिया बा मोनसे स्टेटासखौ बर'फ्रा मोनदोंमोन नाथाय बे स्टेटासखौ होदोंमोन दिनै रन्जन दैमारि सारमोन बिथां जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोननि साक्रिफाइसखौ अनार होनो होआखै दिनै माबाया इउपिपिएल गभर्नमेन्टआ आरो बिनि उनाव आङो माने मोनसे खोब सिन्था सरसा खालामो एनालाइसिस खालामो बिथांखौ ओरैनो माने जोबथेसालियाव दोननानै बिथांनि जिउखौ दाउ अमाफोरबायदि आलाय सिलाय खालामनानै सुसाइड खालामनो बा मोनसे मार्डार खालामनो सानदों नामा बिथांखौहाय बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बर' रायजोखौ बेखौनो आं खावलायदों दिनै रन्जन दैमारि सारनि बिथांनि थाखाय जोङो बर' रायजो साफ्रोमबो गसंनांगौ आरो एक्स एनडिएफबि बिथांमोन जायफोरा जोबथेसालियाव जोबनानै दं बिथांनि थाखायबो जोङो गसंनांगौ आरो जाय केडारफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोनाखै बिथांमोननि थाखायबो जोङो गसंनांगौ दिनै नाय पिस एकर्ड होनना बुंदों आरो इउपिपिएलआ इउपिपिएल सरकारा दिनै जेब्ला इलेक्सन केम्पेनिं खालामदोंमोन बिथांमोननि केम्पेनिंआव जोङो बिथांमोननि भिडिअफोरखौ नायबा जों मोनो दे न'खराव साफा सासेयाव मोनसे माने साकरि होगोन होननानै दिनै बिटिआर टेट जाखांनायनि उनाव 4 मास 5 मास जाखांबाय बिटिआर टेटआव गैयाबाबो जोङो दिनै 1000+ वेल एडुकेटेड जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा पास जानानै दङ नाथाय बिथांमोननि थाखाय जेबो सावराया एसआइउ आप्रुभ जायाखै होननानै बुङो एसआइउ आप्रुभ जानोथ' इसेबां माने गोबाव नाङा जोंनि मोनथिनायाव खिन्थु बिनि सिङाव माबाफोर दं नामा जों मिथिया बिनि अनगायैबो 400+
रिक्रुटमेन्ट होखांबाय होननानै बिटिआर टेट माने टेट बिजाथिफोरनो साख्रि होखांबाय होननानै बिथां प्रमद बर'आ बुंदों नाथाय माला जों नटिफिकेसन मोनखो नटिफिकेसना माला फैखो माला अपइन्टमेन्ट होखो बेनि जेबो रहस्य गैया बेनि जेबो माने मोनसे एक्सप्लेनेसन गैया दा बेखायनो जाय सरकारा दायो बर' हालामखौ सालायबाय थादों बिथांमोना साफ्रोमखौबो नायनांगौ आरो रन्जन दैमारि सारमोननि गनायखौ जेसेबां हायो एसेबां सरकारखौ नारसिननानै बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ आरो साफ्रोमबो बिटिआर टेट लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो थाबैनो अपइन्टमेन्ट होनांगौ आरो बड'लेण्डनि हालामनि रायजो राजाफोरनि जौगानायनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ।